हेलौ लोगोफोर, गिबि गिबियाव गोसो गोरबोनिफ्राय आंनि चेनेलाव बयखौबो बरायहरलायबाय। आं दिनै माने न'आव ओरैनो थानो बानानै सासे बिदानाव ओंखाम गोरलै जानो थांनो नागिरदों आरोखि। माने ओरैनो न'आव मालाय मा खालामनानै थाबाय थानो ना, जेबो खामानि गैयाबा। बेखायनो माने दाथ' ओंखाम गोरलै सिजेन नालाय माइनि माइ गोदान मोननाय मानायनो। बेखायनो सासे बिदानाव आङो ओरैनो जानो थांनो नागिरदों। नोंसिनोबो ओरैनो टाइम पास ब्लग बानायनानै देखायनोसै। ओमफ्राय माबा सोरबा सोरबा कमेन्टआव माबा सोंहरबाय थादोंमोन आंनाव, बे माबा मिस्टार ग्रेजुवेट फिल्मखौ माला आगारगोन मागोन होननानै। माने बियो दासान्दि अलरेडि माबायाव दङ, मा होनोमोनलाय, निउबो एपआव माने आगारनानै दंखायो आरोखि। बेयाव नोंथांमोना थांनानै निउबो एपखौ गुगोल प्ले स्ट'रनिफ्राय डाउनलड खालामनानै बेयाव बे सिङाव हाबनानै नायब्लानो बे माबाखौ नुगोन आरोखि, मिस्टार ग्रेजुवेट सिनेमाखौ। बेखौ इउटुबाव आगारनाया दानो आगारथ'नाय जानाय नङा। माने आगारोब्ला आङो माने नोंथांमोननो माने आपडेट होगोन आरोखि, खिन्थाहरगोन। आरो मैया आङो मोनसे माबा भिडिअ होदोंमोन, मा होनोमोनलाय, चक्लेटनि माबा बानायनानै। ओमफ्राय बे फुलिखौ सोरबा सोरबा सोंहरदों आरोखि, बिनि रेटआ बेसेबां, ओमफ्राय बियो मा होनोमोनलाय, माबा बेखौ माने अबाव मोनगोन मागोन बेफोरबायदिनो सोंहरदोंमोन आरोखि। माने बे फुलिखौथ' जेनेबा आंनावनो मोनगोन, ओमफ्राय आङो दा माने नैबे गोरान बोथोर, गोरान सिजोनाव माने अखा गैया मा गैया दानो गायजाथ'नाय नङा नालाय। आङो नोंसिनो जेब्ला माबागोन, गायनाय टाइम फैगोन, जेनेबा फेब्रुवारि मास अखा गोलैगोन, बेबायदियाव आङो कन्टेक्ट नाम्बारखौ होना होखागोन आंनिखौ वाट्सआपाव। नोंसोर वाट्सआपाव सोंनानै जेनेबा नोंसिनो गोजान जायगायाव नांगौबाबो, बाक्सा नांगौ, उदालगुरि नांगौ, बा गफुर सफुर नांगौबाबो बासफोरजोंनो जोङो हरखायो आरोखि, पेकिं खालामनानै। माने ना कार्टुनफ्राव पेकिं खालामनानै मानानै हरजायो। आरो खाथि खालानिफ्राय लांफैनो हाबाय। जेनेबा आङो टाइम जाबानो नोंसिनो खिन्थाखागोन आरोखि। आरो बयखौबो आङो चेनेलखौथ' बिराद गोबाव जाबायमोन माबायिया, इउस खालामिया। ओमफ्राय होनब्लाबो मानसिफ्रा आं ब्लग बानायनायाव मोजां मोजां कमेन्ट हरनायनि थाखाय बयखौबो थेंक इउ। दे होमबा आं थांबाय थानोसै। नै आं बिदानि न'आव सफैबाय, ओंखाम गोरलै जानायाव। नायदो, दासो फुजा होगासिनो दंदांलै, जायाखैना दाबो। दानो मोनजाथ'नाय नङा खोमा। नै फुजासो सोलिगासिनो दं। दाउफ्रा नै दाउफ्रा दंबावोदां आरोबाव। दंबावो दा दाउआ? नै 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 अमाया नायनो ओंखारलै। मा अमा बियो? अमा दिसि दा? आंथ' अबाव गोथावसिन बेयावसो जागोन नालाय। मोननै मोनथाम दं होनदों नामा? नों अबाव जागोन? आं बावनो जागोनलै। हा? ओरै जाहैलाबायदोरा, मोननै मोनथामनो। बेयावल' जागोन नोङो? माबा संदों नायनोलां। मा संखो? मा मोनखो? हा? मा मोनखो? बेदर गैथ'वा? बेलाय माथो बे? सबाय। ओमफ्राय बेलाय माथो नैबे? ओंखाम? लाब्रा? दे बेदर संलाबायबा देखायनोसै होमबालाय। बारदावनाया गोगोमलै। नै लोगोफोर, आङो दा ओंखाम गोरलैयाव ओंखामा मोनथ'यैनि जोंनि सिगांनि फुराना न' आबै आबौनि, बाबामोननि, बेखौसो आं नोंसिनो देखायनो नागिरबाय। माने जोंनाथ' बै खोलाजों खारलांबाय, माने आबै आबौनि बाबामोननि न'आ बेनोमोन आरोखि सिगाङाव। नै नायलांदो। नै बेहाय मोनसे न' गोदान लुगासिनो दङ बिदानि। ओमफ्राय नै मालाय गार्देनबो बानायलाबायदों। नै फुल। ओमफ्राय नैबे माबा जिगाब फबनाय माबा दुन्दिया माबा माबि गायलाबायदोंनो। बे गोदानसो आरो, फुरानाया नैबेसो। आं नोंसिनो देखायनि गोदोनि आबै आबौनिखौ, बाबामोननि। नै बेनो नै, गोदोनि न'आथ' बिदिसो जाजोबोमोन, फ्रेम बाथाम माबा माबिनो। आरो ओरैनाबो नै फ्रेम बाथाम गोजा। गोदोनि न'आथ' बिदि गोजासो। थिङा जिलाबायजोब्बायदां अबेबा अबेबा। नैबे बाथौ, नै बियो माबा साहानि न', बैयो न' गोदान लुनाय बिदानिया।
नै बियो नैबे मा होनोमोनलाय नैबे न' माबाया बुफ्लंनाया आबौआ बेयावनो उन्दुयोमोन आबौ उन्दुग्राया बेनोमोन दानाया ना ओरै गैलामोनलै बेनोखामोन बेयाव माने आबौआ उन्दुनानै बेयावनो थैनानै थांबाय आरो ओरैजाय जेबो गैला बेनोसै ओंखामा दाबो मोनैनि आरोबाव लामा गोदान देखायनो फैबावबाय आं नोंसिनो नै बे लामाया माने गुवार जाथारबाय नै धालाय लामा जागोन आरोखि बेयाव हाइवेनि बायदि आं नैबेयो लामानि ओरैजाय दुब्लिसोमोन सिगाङाव ओमफ्राय दा लामाया बेजोंसो थांसिगोन आरोखि जोंनि मेन लामाया बेजोंनो बोरैबाबा भुटानबो ओंखारहैनो हागौ भुटान बे मेगा सिटिया बानायखांबा बिदि जाबाथ' बहुदसै हाइ फाइसै टेनसन गैला नैबे दुब्लिफ्रा माखासे बे दुब्लिफ्रा नैबे लामाजों मोजां जाबाय आरोखि जोंना लामाया दुब्लिया थांदोंबाबो नैबे माखासेया थालांबाय आरो जोंनिया बेयाव 11 बिगा दंमोन दा गासै माबा 1 बिगासो थांबायदां 10 बिगासो दंबावोदां जायखिया लामा खाथियाव दखान होनो मोजां जासिगोन दखान लुना होजोबसां सोर दखान होनो कमेन्ट हरलाबायदो लाइन बाजार खाथियावनोखा नालाय लामा मावग्राफ्रा दाबो जेबो माबाथ'वाखै ओरैनो हलाबदोंल' बै दालां हनै मोजां जासिगोन हाइ फाइनो भुटान ओंखारबोबाथ' टेनसन गैला हटेल सटेल माबा माबि बानायनो ओंखारनायाथ' ओंखारखागोन बेजों सानसेबाबो सापागुरिसिम सर्टकाट जायो नालाय जोंनिजों दे होमबा आं ओरै नायलांलाबाय थानि नैलै मोनबाय ओंख्रिफ्रा मोनबाय नै जोबलायलायबावबायसो आं बेरायनानै फैगौमायनि थाब मोनजायैनि एसे जोंबायसोमोन आं नै मोनलाजोब्बाय जासिलाबायनोसै आं बिसोरथ' जासिखांलाबायजोब्बाय बिसिनि जाना दोनजोब्बाय सोर जाखो ओंखाम संग्रायावथ' नोंसोरसो दं नै आसोलफ्रा लोक्षि रस लागासिनो दं आं जानोसैलै नै रायजोफोरा आंहा ओंखामखौ मोनजाबाय नैबे जाहैबाय नै माबा सबायजों दाउजों बेयो माबा खुमब्रा अमा ओमफ्राय माबा मा होनोमोनलाय मटर माबा माबि लाब्रा सबायजों नाजों ओमफ्राय माबा माबि दंबावो ओमफ्राय माने आङो खावसे जाखांनानैसो देखायफ्रांबाय बावनानै जानायाव एसे स्पिडथार नालाय दे होमबा जाबाय थानोसै आं